माब्लाबाबो दाबुं आं हाया। विल्माया सासे गोख्रों गरन्थनि हिनजावसामोन। बियो जेब्ला 12 बोसोरल'मोन अब्लानो बियो गावनि नसुंनि जायखिजाया हौवाफोरजों खारनाय बारनायाव बादि नांनो हायोमोन। बियो जेब्लाबो माबा मोनसे गिदिर मावनायनि सिमां नुयोमोन। सानसेखालि बियो गावनि फरायसालिनि बास्केटबल गेलेनो थाखाय फोरोंगिरिनिसिम थांनायसै। विल्माया फोरोंगिरिखौ बुंनायसै, आंखौ निमाहा हो, सार, आं बास्केटबल गेलेनो हागोन दा? फोरोंगिरिया गोमोनायसै, नों बास्केटबल गेलेनो लुबैयो? बिथाङा बुंनायसै, विल्माया बास्केटबलखौ नों बादि सासे आथिं सोमावनो हायै हिनजावसाया गेलेनो हाया। आं नोंनि साननाय बादि मावनो हायैनि थाखाय आं जोबोद दुखु। विल्माया बुंनायसै, सार, आं आथिं सोमावनो हायै नंलिया। आं गुबुनफोर बादि थाबायो, गेलेयो, खारो। विल्माया रोखायै बुंनायसै। बिहा जोबोद फोथायनाय दंमोन। फोरोंगिरिया बेखौ सोंनायसै, गुबुनफोर मावनाय बादि थारैनो? विल्माया बुंनायसै, नंगौ सार, गुबुनफोर बायदि। नोंथाङा गाज्रि मोनाब्ला, सार, नोंथांखौ आं मोनसे आनजाद लानो बुंनो हागोन ना? बेनि उसुखुथुजों फोरोंगिरिया गोहोम खोख्लैजादोंमोन। बिथाङा बिखौ बास्केटबल गेलेनो होदोंमोन आरो जोबथारनायाव बियो फरायसालिनि बास्केटबल हानजानि सासे सोद्रोमा जादोंमोन। थाबैनो विल्माया सासे जोबोद मोजां बास्केटबल गेलेग्रा जादोंमोन। बियो गुसुं गोजान खारनायावबो जोबोद मोजांमोन। बियो आमेरिकानि टेनेसि स्टेट बुहुमफरायसालियाव फरायबाय थादोंमोन। मुस्रि ए. टेम्पलआ बुहुमफरायसालिनि फोरोंगिरिमोन। बिथाङा बिखौ बुङोमोन दि सानसे समाव बियो सासे गिदिर खारग्रा जागोन। विल्माया खारनानै मोजां मोनोमोन आरो साबसिननिफ्राय साबसिन खारनो हमदोंमोन। 16 बोसोर बैसोआव विल्माया अस्ट्रेलियानि मेलबर्नआव जानाय गोलोम बोथोरनि अलिम्पिकआव बाहागो लानो हाहैदोंमोन। बियो बे अलिम्पिकआव ब्रन्जनि मेडेल देरहादोंमोन। विल्माया 1940 मायथाइनि 23 जुनआव जोनोम जादोंमोन। बियो जोबोद गोरिब नखरनिफ्राय फैदोंमोन। बिनि बिफाया सासे लाइ-लथर रोगाग्रा कुलीमोन आरो बिमाया सानफ्रोमबो हाजिरा मावग्रामोन। विल्माया जोनोम जानाय समाव बिनि लिरथाया नांनायनिख्रुइ खममोन। 4 बोसोर बैसोआव बे उन्दै हिनजावसाया पलिय'जों गाग्लोबजादोंमोन। फिथाय हिसाबै बियो निउमिया बेरामाव गोग्लैदोंमोन। बे बेरामा सोखाजादोंमोनब्लाबो बियो गावनि आथिंनि बाहायथिखौ खोमादोंमोन। बियो बिनि बिमा-बिफाखौ दुखु होदोंमोन। आथिं सोमावनो हायै जब्रा गथ'ब्लाबो विल्माया हास्थायसुलिमोन। 5 बोसोर बैसोआवनो बियो गावनि सानफ्रोमबोनि जिउआव गोमोथाव जानो लुबैदोंमोन। गावनि बिमा-बिफाजों बियो आथिं मदद होग्रा बाहायनो थिनजादोंमोनब्लाबो बियो बेफोरखौ मोजां मोनाखैमोन। बियो एखनब्ला गावनि बिमा-बिफाया खाथियाव गैयाब्ला आथिं मदद होग्राखौ खुनानै लानायमोन। बियो मदद गैयाजासे थाबायनो गरन्थ लानायसै। मोदोम हायैसेयावबो विल्माया गोख्रों गोसोनि गोहो दंमोन। 5 बोसोर चिकित्सानि उनाव विल्माया गावनि आथिं मदद गैयाजासे हारसिङै थाबायनो हानायसै। बियो सासे आथिं सोमावनो हायै गथ'नंलियामोन। बियो बास्केटबल गेलेनायखौ मोजां मोननायलाय दानिया गावनि बिदा आरो बिब'जों ज' जाहैसिगोन। विल्माया 1960 मायथाइनि अलिम्पिक गेलेनायाव ट्रेक एन्ड फिल्ड बादायलायनायाव 3 सनानि मेडेल देरहाग्रा गिबि आमेरिकानि आइजो जादोंमोन।
बियो 100 मिटार गोजान खारनाय, 200 मिटार गोजान खारनाय आरो 400 मिटार फाला लानानै खारनायाव सनानि मेडेल देरहादोंमोन। एसेबां गेदेर देरहानायखौ मोननाय बियो गिबि आमेरिकानि आइजोमोन। उइल्माया एखमब्ला बुङोमोन, माब्लाबाबो दाबुं आं हाया। एसेनोसै, गोजोन्थों।